साख्रिबो मोनला हिनजावबो लानो हाला साख्रिबो मोनला हिनजावबो लानो हाला मा जाबावगोनलै बे आलुजों बेखारानो बेखार फाग्ला बायदि बेखार जाबाय आं बे लकडाउननि समाव मा खालामबावनांगौ जाखो साख्रिखौथ' आसा गैखाया साल खुन्थानि रोदा नागिरनाय बायदिसो दानि जुगाव साख्रि नागिरनायाबो मोनबा मोनबाय मोनाबा गैया लोगोसे दुमफावआबो नेवसिलांबाथ' आरो रायज्लायजाबावलासो फाग्ला जाखागोन लाइफआनो खस्थ' मस्थ' गैयाबाबो न'खराव गैयाबाबो खस्थ' मस्थ' एम.ए. पास खालामबाय दाना बेखार ओरैनो लांगाब थानांबाय आंहा मा जाबावनांगौ जाखो प्राइभेट स्कुलफ्रावबो मोनबावा मास्टारफोरखौनो हाबनो होनबाबो मोना मा खालामनो आर्मि पुलिसावबो सोलिया जाहैबाय सोलिला जोंफोरबायदिया बैसोआबो बारा जालांबाय खारनोबो हाया एसे एसेयावनो मेङो आं मा खालामबावनो नंबाय लाइफखौनो रेलवे डिपार्टमेन्ट इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट बाहायबो एप्लाइ खालामनो नागिरबाय बावबो क्वालिफिकेसना मिलाया माबा ITI नांगौनो माबा माबि नांगौनो पिअन सुकिटारफ्रावबो सोलिबावलासो जोङो आं मा खालामनो नंबाय पिअन सुकिटारफ्रावबो मा नांगौ कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ बेबो गैया जालायबाय बिनि थाखायनो एप्लाइखौनो खालामनो हाया टिचार जानो नागिरबाय बावबो B.Ed नांगौनो D.Litt नांगौनो टेट नांगौनो दा बे B.Ed D.Litt गैयिनि थाखायनो बेखौबो एप्लाइखौनो खालामनो हायासैलाय मा जाबावगोन प्रफेसार जानोबो नेट नांगौनो PhD नांगौनो बायदि मैया नांगौनो आं लाइफखौनो एकदम सेस मोनखाबाय मानो उजुफैयामोन जाखो आङो ना बेखार जानोसो उजुफैदोंमोन जाखो बुजिनोनो मोनला APSC UPSC कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होनायखौथ' जोंफोरबायदिया सिमांनिसो बाथ्रा पास जागोना ओरैनो M.A. B.A. नि एग्जामफोरखौनो सानसे गाहामल' फरायनानै होग्रा फाग्लासो जारला जागोनलै बे आलुजों बे बेखार जिउखौ माबोरै सल्भ खालामबावनो नंबाय आं सयथिबो सेसखा बावदोंसो दा जोंनि BTR-आव मोनसेल' लामा दङ हिनजाव लानो हागोन आरो साख्रि मोनगोननि लामाया बेनो जाबाय पलिटिक्स BTC-नि पलिटिक्सआव बाहागो लाब्लासो गासैबो प्रब्लेमानो सल्भ जासिगोन साला हिनजावबो लानो हासिगोन आरो साख्रिबो मोनसिगोन मालाय आसारु मोनबारु लाहारु मोना होमबा BTC-नि पलिटिक्सआव बाहागो लायै लायै माबा HS पास मेट्रिक पासफ्रानो माबा साख्रि मोनजोब्बाय मालाय हिनजाव लानो हाजोब्बाय गथ' गथाय खांबाय आंहासो आन्दायनानै थाबाय र' आंबो एबाराव बाहागो लागोन दा मा जायो नायनि आंबो बाहागो लाथारगोन र' पलिटिक्सआव मालाय जोंबायदि एफा मोजां मानसिया माबोरै बाहागो लानोब्रा जोंबायदि एथ' सादा सिदा मोजां मानसिफ्रा पलिटिक्सआव बाहागो लानांगौआ एसे बोरैबा जागोन बायदि मोनलायलाङोला नंगौखौ नङि नङैखौ नंगौ खालामथारनांगौ जायो एकदम पाब्लिकफोरखौ जाम्बा जाम्बिफोरखौ थगायथारनांगौ जायो माखासे बाथ्राखौ लानानै पलिटिक्स होनबाथाय बे एसे एनैया थगायथारनांगौ जायो बेखायनो बालायलाङोबोला थगायनाय होननाया गैया आंनाव ओंखायनो बायो आङो बेफोरखौ जेन'बा आं पलिटिक्सआव बाहागो लाबायानो दे दासो बाहागो लानानै मा जानो दे आंहा मालाय आसारु मोनबारु लाहारु मोना उदै देरजोब्बाय जायै लोङै खियै हासुयै बे खियावनो बे हासुदैयावनो बिफां लाइफां रज'नानै फिथाइ थायलायलायबाय फिथाइ थायनानै जालायलायबाय मालाय आंहा दासो बाहागो लानानै मा मोनगोन दे दासो बाहागो लानानै रायजो राजाखौ थगायनानै मा मोनगोन दे आङो रायजो राजाखौ थगायनानै हाबसो नांलायलांगोन दे आंहासो बबावहाय हिनजाव लानो बबावहाय साख्रि बाख्रि लानो बे साख्रि बाख्रि लानानै हिनजाव लानानै आंहाल' मोजां संसार जानानै बे पाब्लिकफोरजों साव होजायोब्ला पाब्लिकफ्रा गोदाव सोराव जायोब्ला मा लाब जानो दे आं बालायलाङोलै बेनिखायनो थोद फाग्ला बेबायदि सानबाय थानांगौबा जाम्बासो जागोनलै जायखिजाया बाहागो लाबाय नायनोसै आं एबाराव मा जायो जाथों ना मा बुङो रायजोफोर बाहागो लानाय नायनोसै आं दुगैनांसिगोन र' दुगैनो थांनोसै आं रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअ खालामबाय थानो हायो
बड' रियेलिटि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना रायजोफोर बेबायदि सिन्था खालामबाय थायोब्ला जाम्बासो जागोन थेंक इउ फर वाचिं लोगोफोर